बुङा सिनि मानथाय बिनिफ्राय बना हामबाय आफारो अनेक बरक साख्रि बाख्रि बा नानान किस्म चिन्ता खालाय लामा फायमिया दफानो हामजागि हालाय फायमिया बिनिफ्राय दफानि उङै जे बरक सामुंथानि बासानायनो सों हामलागो आलाय आं खासङो सिनि मथानि सिनि पारानि अबयस्सै जों थांनानैनो मानायनाय हा ताबक जों सुगियाव दंफाबो जों बुमुं खवा दंमानिबो राजानि गुनै राजानि जारै आलाय सिनि प्रार्थी जे सायथामानो जों जत बाखा दंनाय राजानो मृत्यु खायनाय राजानो इहा जों आरो सोनो तुइदुलनानै जे बु बासाय फैमाननो जों यासाक संनाय सि आनारस बाथाय सिनुओ जों जाहाथे फलक देथाय आलाय आरो बाया दंलाय आरो जों इखौनो सियान माखानाय जों मासलायनाय न'आव थाङै पारा थाङै आलाय अबनो सुबा सुरुनाय बसिनि पन्चायत उत्तर कलादेबा नि साराय प्रथम जों प्रार्थी मानहा बसिनि हामजांमा आलाय जाय जोंनि खाकजोंमा दङ बना जों अबयस्सै जै जुक्तु माखायनाय सोनसाय आनि सामाननो इरम